Hello everyone, good morning. गासैनिसिमबो दिनैनि भिडिअ एसे बेलेग टाइपनि जागोन माने नोंथांमोना थाम्बनेलाव नुखाबायानो जानांगौ बे साननैसोआ थारमाने एकदम मबाइल बुख्रुबनायनि दावराव आरोना बिराद दावराव जाबाय थादों फेसबुक माबा माबिफोराव इउटुबफोराव आं सोरनि बाथ्रा बुंनो थांदों माने बि भइसआ जेनेबा आइफन देख्रुबदों दाखालि ना आइफन देख्रुबदों होमबा आंबो खम नङा आं मबाइलनि चार्जारखौनो देख्रुबना होगोन लोगोफोर नोंथांमोना साननो हागौ थारमाने मबाइलनि चार्जार देख्रुबनालाय मा जानो होननानै खिन्थु नङा मबाइल चार्जार गैयाबा मबाइला बोरै जिंदा थानो दा मबाइल चार्जार गैयालासिनो आङो सानथाम सानब्रै नैबे मबाइलजों थागोन माने चार्जार बेलेग एक्सट्रा गैखाया ओमफ्राय चार्जार बेनि मबाइलनि चार्जारखौनो अरिजिनेलखौनो देख्रुबजोबगोन आं दिनै ओमफ्राय बे 100% दङ दा 100%आ खैदिन थाङो बेखौ नायनोसै नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ मबाइलनि चार्ज गैयाब्ला माबायदि जाखायो ओरैबायदि टेनसन जाखायो चार्ज गैयाबाथाय बेटारि ल' होनानै टिं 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 गाबना होबानो बोरैबायदि मोनो एबारो आं नायथारनोसै बा आं सिगांनि एक्सपिरियेन्स लाखाबाय मालाबा चार्जारा हामा जायोब्ला दा मोनसे चेलेन्ज नोंथांमोना जुदि हायोब्ला आंनि बायदि चार्जारखौ देख्रुबना खोन्थि एख' बेलेग चार्जार थानो मोननाय नङा दे खिन्थु बेलेग चार्जार लानो मोननाय नङा बेलेगनि चार्जारजों होनोबो मोननाय नङा माबायदि मोनो फिलिंखौ नायबानो जाबाय नोंथांमोना आंनि बायदि जुदि हायोब्ला दे चार्जार देख्रुबनो हायोब्ला दे चेलेन्ज एक्सेप्टेड ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ देख्रुबजोबनोसै आं होख्लायथारनोसै Sam goraलै एफा गोरा बायलाथ' सयलै गया लोगोफोर से चार्जर खत्म हो गया मेरा चार्जर लोगोफोर नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होदो आरो भिडिअफोरा भिउ फैथाराखै भिउफोरखौ बारायना हो थुग्लिबाय था लोगोफोर एखेबारे होख्लायना होबानो जाबाय साबस्क्राइबखौ खालामथारदो लोगोफोर ओरैनो नायनानै ब्लग थांनाङा प्लिज साबस्क्राइबखौ टिं सब्सक्राइब एन्ड घंटा दबा देना ठीक है बाय बाय